नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअआव बरनाय बावहरनाय थाबाय। दिनै आङो साथाम मानसि कमेन्ट हरनायनि सायाव भिडिअ लाबोदों। सासेया जाबाय बाहादुर गयारी आर्मी, बिनि उनाव सेकेन्डआव जाबाय PKN बड क्रिएशन, ओमफ्रायहा थार्डआव जाबाय रवीन्द्र बर'। बिसोर साथामनि सायाव आं दिनै भिडिअ लाबोदों। बे बाहादुर गयारी आर्मी होनना लिरनाय थानाया बेयो जायखिजाया 8 मास सिगां बेहा हिनजावा बेलेग हौवाजों खारदों जाहैबाय। बांगाल हौवा ना मा, गावनि इउटुब चेनेलावनो गाव हगारदोंमोन। आङो बेखौ मोजां चेक खालामनायाव मोनदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो गावहानो हिनजाव खारदों आरो आंखौ उल्था इमान बया कमेन्ट हरदोयो। नोंथांमोना स्क्रिनाव नायना लालाय बे मानसिखौहाय मा बायसा। आरो बे मानसिया बरमा बरगुरिनि ना मा इदि होनदों आरोना लोगोफोर। सोरबा जुदि सिनायबाथाय बे बोरायखौहाय आंनो कमेन्ट सेक्सनाव लिरना हरलाय अबिनि बियो आर्मी नानै बुंना लादों आरोना लोगोफोर गावखौनो बियो। बिनि कन्टेक्ट नम्बरखौबो गावनि हिनजाव गोमानायाव गावनो होना लादों। ओमफ्राय बेखौ आङो मोननानै बेखौ फन खालामहरदोंमोन आरोना लोगोफोर आङो। ओमफ्राय फार्स्टआव नंगौ होन्दोंमोन, उनाव नङा जाहैबाय आरोना। बे बोराया गिनानै ओरैबायसा बे बोराया माने नायनानै बिदि बुंथावै नुथारना बे बोरायखौहाय। सोरबाफोर जुदि बेखौ सिनायबाथाय आंनि बे आं नोंथांमोनखौ स्क्रिनावहा बिनि लिरनाय कमेन्ट्स दिन्थिनायखौहाय बिनि न'खरनि मानसिफोरनो दिन्थिना हो लोगोफोर, जाहाथे बिनि गन्थङा एसे हास'जानायहाय जाथों। माने गावनि फिसाजो समानखौ बियो बोरै कमेन्ट हरो। गावआनो गाज्रि मोनखोमा लोगोफोर, बिनिखायनो बियो हिनजाव खारजादों दिनहैयो। गाव गाज्रिखायनोथ'। ओमफ्राय आंनि हिनजावनि नामा सोदोमस्रि रामसियारिबो होनो, खनबा रामसियारिबो होनो। आंनि हिनजावनि न'आ जाहैबाय बरमा बरगुरि। आंनि हिनजावा सोरजों रं नाम्बार रायलायदों ना रायलायाखै आंथ' मिथिया। दा खारनानै दंहैयो आरो मा रं नाम्बारजों बांगालजों खारदों ना सावथालजों खारदों बेखौ आं लेना देना गैया। दा आंहा गथ' दं आरो सासे हौवासा जिसिस मिरि स्कुलाव हाबो आरो मा। दा आंखौ मोनजानो लुगैदों आरो मा ना दंना गैया बरमा हालामाव बा बरमा हालामनि न' खाथिनि रायजोफ्रा खिन्थाहरोबा आंनो खिथा। मबाइल नाम्बारखौ आङो स्क्रिनशटआव आङो होनानै होगोन। आंनि मबाइलनि नाम्बारा जाहैबाय 8975740447 आंना हिनजावा रं नाम्बारजों बांगाल हिनजावजों खारदों आरो मा। दा दंना गैया आंनि माबानो मबाइल नाम्बारखौनो आं खिन्थाखाबाय 8975740447 आंनि नाम्बारा बेनो। आं आर्मियाव मावो। आं खिथाहरगोन आरो फट'खौबो बे हिनजावनि फट'खौबो होगोन आरो गथ'निखौ होगोन आं रायजो नोंथांमोननि सिगाङाव माबागोन आरो। बे आंनि हिनजावा मा खालामना थांदों आं रायजो राजानि सिगाङाव मा बेबहार खालामदों आरो मा खालामाखै रायजो राजानि सिगाङाव आं बरमा हालामनि सिगाङाव आं खिथानो हरनो थाङो। बाय बाहागिया नायथों आरो बाय बाहागिनि गुबुना मानि थाखाय एथ' गोबाव खारलांखो, माबोरै बेबायदि जालांखो संसार जानायनि बेलायाव आरो गथ'खौ लानानै बे एथ' गोबाव माबोरै थाहैखो रायजो राजानि सिगाङाव आं खिथाहरनो नागिरदों आरो। नोंथांमोना मोजां नायना ला गावनि हिनजाव खारजानायाव मा बुंदोंमोन इयो। निश्चय खोनाबाय जानो हागौ लोगोफोर नोंथांमोना गावनि हिनजाव खारनायाव मा बुंना लादोंमोन। बे मानसियानो आंखौ इमान गाज्रि कमेन्ट हरदो इयो। नेक्स्ट टाइमाव आबौ आंखौ बिदि कमेन्ट हरनाङा दे, एसे लाजिनो सोलों मिथिबाय। इमान गाज्रि हरनाङा। इखौ ज्राब दिनथ'बाय आङो। ओमफ्राय सेकेन्डआव आं लाबोनोसै PKN बड क्रिएशन। बिनि सायाव बेहा 1000 साबस्क्राइबार दं। बे सम भिडिअबो लाबोयो आरोना लोगोफोर। बेबो ओरैबायसा गाज्रि आंखौ कमेन्ट हरदों बियो, मा बुंबावनो आरो ओरैबायसा कमेन्ट गाज्रि हरदों बियो। बेहाबो बैसोआ आधा थांखानायखा बेहाबो बैसोआ मथा मथि 56फोर जाखागोन। लाजिनाय गैया नामा बेबायसा हरनो थाखाय। नायना ला नोंथांमोना स्क्रिनाव मा भिडिअ हरदो इयो। आरो बिनि फट'बो होना होदों, बिनि चेनेलनि नामबो होना होदों लोगोफोर। गावनो जुदि इमान जुदि मोजांबा जों जेरै भाइरेल भिडिअखौ होयो गावबोथ' होदों। नायना ला नोंथांमोना स्क्रिनाव नै गावबोथ' होदों। होमबा बियो आंखौहाय बोरै लिरनो मोनखो, बिदि भिडिअ लाबोनानै बोरै लिरनो मोनखो बियो। गाव मोजांबा मानो बिदि हरखो? गाव मोजांबा बिदिथ' होनाङामोन। होमबा नायदो बेदों आंदों फारागा मा? गावसो बांसिन गाज्रि ओंखारबायना। सोरबाफोर मिथियोबाथाय आंनो कमेन्ट सेक्सनाव लिरना हरबानो जाबाय बे मानसिया अबेनि, जाहाथे बिनि गामिनि मानसिफ्राबो मिथिथों बेखौहाय बेसे गाज्रि मानसि, बेसे गाज्रि आखु मानसि। जोंफोर इउटुब चेनेल सलायबाबो रावखौबो जोङो बिदि गाज्रि लिरना हरा। इउटुब चेनेल खुलिनानै बिदि इमान गाज्रि कमेन्ट हरजायोना बेलेगखौहाय बिदि इमान गाज्रि कमेन्ट हरजायो सोरबा बिदि लासिंसिंनो लाजिया एसेबो। बर' जानानै बर'खौनो उल्था जावनो फैदों। हा लाजिनाय गैया नामा? थेट मा बायसालै आबौसो होनगोनहाय नोंखौ आङो। बेखौ इयावनो ज्राब दिनथ'बाय। ओमफ्राय थार्डआव
रबिन्द्र बर' बेयाव थाया बियो बेलेगावसो थायो जाहैबाय 409 जन फलोवार्स दं बेहा सरि 409 जन साबस्क्राइबार दं ओमफ्राय बेबो बोराया ओरैबायसा जेनेबा बे बोरायनि लिरनायाथ' एसे मोजाङानोमोन खिन्थु फार्स्ट सोदोबावनो ओरैबायसा गाज्रि सोदोब बाहायबाय थारमाने खोनासंथावयो आरोना ओमफ्राय आबसुफोरा नुबा मानो हमा इदि जाहैबाय थारमाने आबसुफोरा जोंखौ हमनांगौ जाहैबाय आरोना लोगोफोर जेनेबा जोंफोर बिदि मालायनि भाइरेल भिडिअ लाबोनायनि थाखाय आबसुफोरा जोंखौ हमनांगौ आरो बे बोरायनि आङो नामखौबो होना होदों लोगोफोर नाय बिनि इउटुब चेनेलनि नामखौबो आरो बिनि कमेन्टआ मा कमेन्ट लिरना हरदों आं स्क्रिनाव दिन्थिना होदों नोंथांमोना मोजाङै नायना ला बे बोरायखौ जुदि सोरबाफोर सिनायबाथाय बिनि गामियाव आंनि बे भिडिअ बानायनायखौ पार्सेल खालामना हरबानो जाबाय जाहाथे नायथों बोरै बोरै कमेन्ट हरो सासे बोराय जानानै लाजिनो गैजा रोङि हेन नायना ला मोजाङै नायना लाखा ओमफ्राय बे बोराया दे माने जोंल' भाइरेल भिडिअ लाबोयो जाहैबाय जोंफोरखौ आबसुआ हमनांगौ जाहैबाय आरोना आं भाइरेल भिडिअ लाबोला दे जाबाय ओमफ्राय बेलेगखौ दबथायनो हागोन ना मिया दाखालि सासे गथ' उन्दैया सासे सिख्लाखौ लाबोदों ओमफ्राय बेखौहाय सोर भाइरेल खालामखो हा न'खरनिफ्राय लांनो फैदों सिख्लाखौ सेंग्रा गथ'आ हगारथारा बेखौ सोर भाइरेल खालामनाय जोंथ' भाइरेल खालामग्राखै ओमफ्राय मिया दाखालि बोराय बुरियानो हमना ला फार्टिलाइ बिसिलायदों आरोना हाबा जाखानायखा किजानि गथ' गथायबो देरबायमोन इसोर फार्टिलाइ मालाय बिसिलायदों बिराद भाइरेल ससियेल मिडियायाव फेसबुक पेजफोराव ओमफ्राय बेखौ जों सिगांखौ होगोदोंमोन नामा बिदिबा बै जाय भिडिअ खालामदोंमोन बे समावनो बिसोरखौसो बादा होनांगौमोन इदि भिडिअ खालामबायनाङा होननानै बिसोरखौसो हमनांगौमोन हा बिसोरखौसो हमनांगौमोन जोंखौ बुंनानै मा लाब आङो सिरि थाबा मा जानो बुहुत जन दोङो ना होग्रा दा आंखौल' बुंनानैलाय मा लाब मोनो देलाय होनलाय देलाय हा बिदिबाथाय मिनिस्टारफोरखौसो खावलायनांगोन बिदि भाइरेल भिडिअ होनायखौ बन्द' खालामदोनानै हा मिनिस्टारफोरखौसो खावलायनांगोन मिथिबाय जोंखौ बुंनानै जेबो लाब गैया मा लाब मोनो जोंफोरखौ बुंनानैलाय नोंलाय नोंनि सोदोबाथ' मोजाङानो जादोंमोन खिन्थु फार्स्टनि सोदोबा नोंहा जायासै फेल जाबाय नोङो बेयावनो मिथिबायना इमान बोराय मानसि जानानै बेफोरबायसा सोदोब बाहायनो लाजिया हा नोंथांमोना जुदि बिसोर साथामखौ जुदि सोरबाफोर सिनायोबाथाय आंनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट हरनो दाबाव आरो जुदि न'खराव जुदि सोरहाबा जुदि हिनजाव दङबाथाय नांलाय खमलाय जानाङा जायखिजाया आंनियाव लिरना हरबाय नालाय बिनिखायनो आंबो बुंबाय आरो बिदिब्ला आं भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला दिनैनि भिडिअखौ आं बेसेबाङावनो फोजोबनोसै बाय बाय